गोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दिनै नोंसोरनि गेजेराव आसाम टेट 2021 नि सिलेबास बायदियै बड' लेंगुवेज पेपार 2 आपार प्राइमारि लेभेलनि बर' रावनि मुंस्लाय बाहायनायनि सायाव भिडिअ बानायगोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि। मुंराय एबा मुंस्लाय प्रनाउन। मुंराया माखौ बुङो, बेयो मोनबेसे रोखोमनि आरो मा मा? दानिया फैदो मुंराया माखौ बुङो नायनोसै। मुंमानि जायगायाव एबा मुंमानि सोलायै जाय सोदोबखौ बाहायनाय जायो बेखौनो मुंराय एबा मुंस्लाय बुंनाय जायो। जेरै आं, नों, बि, बै, बे बायदि बायदि। मा होनदों? मुंराया माखौ बुङोनो? मुंमानि जायगायाव एबा मुंमानि सोलायै जाय सोदोबखौ बाहायनाय जायो बेखौनो मुंराय बुंनाय जायोनो। बिदिन्थिया मा? आं, नों, बि, बै, बे बायदि बायदि। नामनि सोलायै गुबुन बुंनाय आरोना, बेखौनो मुंराय बुंनाय जायोनो। बर' रावआव मुंरायखौ गासै बेसेबां बाहागोआव राननो हायो? बेफोर जाबाय मा होनना बुङो? बर' रावआव मुंरायखौ गासै बेसेबां बाहागोआव राननो हायोनो? गासै मोनबा बाहागोआव राननो हायो। बेफोर मा मा? सुबुं दिन्थिग्रा मुंराय, थावनि दिन्थिग्रा मुंराय, सोंनाय दिन्थिग्रा मुंराय, गाव दिन्थिग्रा मुंराय, थि दिन्थियै मुंराय। मुंरायखौ बेवहाय मोनबा बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। नाथाय गोनां रावखान्थियावहाय मुंरायखौ मोनब्रै बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। बियो जौगा रावखान्थि, बियो क्लास 9-10 नि बेलेखाया। खिन्थु बेवहाय मा होनदों? मुंरायखौ मोनबा बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। नाथाय गोनां रावखान्थियाव मोनब्रै बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। आं देखायजोबगोन गासिखौबो, नायलांबानो जाबाय। बेवहाय गासै मोनबा बाहागोआव राननो हायो होनना बुंदों मुंरायखौ। नै बियो गोनां रावखान्थि बिजाबनि मुंरायखौ गासै मोनब्रै गुबै बाहागोआव राननाय जायो। नै बेवहाय मोनब्रै बाहागोआव राननो हायो होनना बुंनाय दङ। जेरै सुबुं दिन्थिग्रा मुंराय, थावनि दिन्थिग्रा मुंराय, थाइलालि दिन्थिग्रा मुंराय आरो बिदिन्था दिन्थिग्रा मुंराय। दा बेयो एन्सारा नोंसोरनि सायावसो सोनारसिगोन। दायो नोंसोर बबे मोनसेखौ मोजां मोनो बेखौ लाबानो जाबाय। मुंरायखौ बेवहाय गासै मोनब्रै बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। नाथाय बै जौगा रावखान्थियाव मा होनदों? मुंरायखौ गासै मोनबा बाहागोआव राननो हायो होनना बुंदों। दानिया बेफोरनि सायावहाय माखासे माबा दङ, बुंफुरनाय दङ, नायलांनोसै दानिया। सुबुं दिन्थिग्रा मुंराय। सुबुं दिन्थिग्रा मुंराया माखौ बुङो नायदो। सुबुंनि मुंनि सोलायै जाय सोदोबखौ फज'नाय जायो बेखौनो सुबुं दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायो। जेरै आं, जों, नों, बि बायदि बायदि। मा होनदों? सुबुं दिन्थिग्रा मुंराया माखौ बुङो? सुबुंनि मुंनि सोलायै जाय सोदोबखौ फज'नाय जायो बेखौनो सुबुं दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायो। आं, जों, नों बायदि बायदि। बर' रावआव सुबुं दिन्थिग्रा मुंरायखौ सानरायनि बिथिंनिफ्राय मोननै, से सानराय आरो बांसानराय, आरो सुबुंसायनि बिथिंनिफ्राय मोनथाम, सेथि, नैथि आरो थामथि सुबुंसायाव बाहागो राननो हागौ। जेरै मा होनदों? सुबुंसाय, बे सुबुंसाय सेथि, नैथि, थामथि, आरो बेखौ से सानराय बांसानरायाव बोखावबावदों। सेथि सुबुंसायाव दङ आं, से सानरायाव आं जाबा बेयाव बांसानरायाव मा जागोन? बियो जों। नैथि सुबुंसायाव दङ नों। नों माने मान होयिखौ फोरमायो आरोना। नोंथां माने मान होनायखौ फोरमायो। नोंनि बांसानद्राया मा? नोंसोर। नोंथांनिया नोंथांमोन। थामथि सुबुंसायाव दङ बिखौ मान होयियाव फोरमायबाय। बिथां बा मान होनायखौ फोरमायबाय आरोना। जायखिजाया सासे सुबुंखौ बि होनबोला मान होयिखौ फोरमायबाय, आरो बिथां होनबोला मान होनानै बुंनायखौ फोरमायबाय आरोना। बिनि बांसानद्राया मा? बिसोर। बिथांनि बांसानद्राया मा? बिथांमोन। बेबायदि। 2 नम्बराव थावनि दिन्थिग्रा मुंराय। जाय मुंरायजों खाथि गोजान थावनिखौ दिन्थिनानै होयो बेखौनो थावनि दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायो। बर' रावआव थावनि दिन्थिग्रा मुंराया गासै मोननै रोखोमनि, बे आरो बै। मा होनदों? थावनि दिन्थिग्रा मुंराया मोनबेसे रोखोमनिनो? मोननै। सोंनोबो हानाय, बेखायनो मोजां गोसोआव ला। थावनि दिन्थिग्रा मुंराया मोननै रोखोमनि, बे आरो बै। मोननैबो मुंरायखौनो मानसि दुमसि, जिब जुनार, मुवा बेसादनि बिथिङाव बाहायो। बेयाव मुंरायखौ बांसानद्रायसिम लांनायाव मानसिनि बेलायाव सोर आरो मानसि नङिनि बेलायाव फोर बाहायनाय जादोंनो। बे, बै, खाथि, गोजान। बेखौ खाथियाव बाहायबाय, बैखौ गोजानाव बाहायो। से सानद्रायाव आरो बांसानद्रायाव माबायदि खालामो? खाथियाव बे होमबोला मा होनना बुंगोन? बांसानद्रायाव मा होनना बुंगोन? बेखौ बेसोर। बे होमबोला मानसिनि बिथिङाव बाहायबाय बैफोर बायसिगोन आरो। गोजान बा
गोजानाव बाहायबा जेरै बैसोर बांसान्द्रायाव बैसोर होनना बाहायसिगोन आरो बै होनबा बांसान्द्रायाव मा होनना बाहायगोन बेखौ बैफोर बेबायदि। दानिया नायदो 3 नाम्बाराव दङ सोंनाय दिन्थिग्रा मुंराय। सोंनाय दिन्थिग्रा मुंराय माखौ बुङो आरो बेयो मोनबेसे रोखोमनि आरो मा नायदो। जाय सोदोबजों सोंनाय जायो एबा जाय सोदोबजों सोंनाय हाबायाव बाहायनाय जायो बेखौनो सोंनाय दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायो। जेरै सोर, बबे, मा बायदि बायदि। मा होनदों बेवहाय सोंनाय दिन्थिग्रा मुंराया माखौ बुंनाय जायोनो जाय सोदोबजों सोंनाय जायो एबा जाय सोदोबजों सोंनाय हाबायाव बाहायनाय जायो बेखौनो सोंनाय दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायोनो। जेरै सोर, मबे, बा मा बायदि बायदि। सोरखौ मानसिजों मा आरो बबे, माबे, अबेखौ माबा मोनसे मिन्थिनो लुबैनाय एबा नागिरनाय समाव मुवा बेसादजों बाहायनाय जायो। मुंरायखौनो खेबनै खेबनै गाबज्रिनानै बांसानद्राय खालामनाय खान्थि दङ। मुंरायखौ मा होनना बुंदों बे सोंनाय दिन्थिग्रा मुंरायावहाय खेबनै खेबनै गाबज्रिनानै बांसानद्राय खालामनाय जायोनो। सोर, मा, बबे मानसिजों मुवा बेसादजों मा होनना बुङो सोरखौ मानसिजों बाहायनाय जासिगोन आरो मुवा बेसादखौ मा, माबे, बबे, अबे बेफोरदिखौ बाहायनाय जासिगोन आरो सोर होनबा बांसानद्रायाव मा नांगोन सोर बेयाव बांसानद्राय जाबाय सोरा सासेखौल' फोरमायबाय आरो सोरा बांसानद्रायखौ फोरमायबाय। माया बांसानद्राय से सानद्राय जाबाय आरो मा होनबोला बांसानद्राय बेबायदि। बबे, माबे, अबे होनबा बबे, माबे, अबे बेबायदि बांसानद्राय खालामनाय जायोनो। मोजां नायलांबानो जाबाय। 4 नाम्बाराव दङ गाव दिन्थिग्रा मुंराय। गाव दिन्थिग्रा मुंराया माखौ बुङो नायलांदो। जाय सोदोबफ्रा गावखौनो गाव थारै दिन्थिनानै बुंनाय फोरमायो बेखौनो गाव दिन्थिग्रा मुंराय बुंनाय जायो। जेरै गाव बेखौ मानसिनि बिथिङावल' बाहायनाय जायो। गाव दिन्थिग्रा मुंरायखौ मा होनना बुंदों मानसिनि बिथिङावल' बाहायनाय जायोनो। बेखौ बांसानद्राय दिन्थिग्रा दाजाबदा सोर दाजाबनानै एबा गाव सोदोबखौनो खेबनै बाहायनानैबो बांसानद्राय दानो हायो। जेरै से सानद्रायाव गाव होनबा बांसानद्रायाव मा होनगोन बेखौ गावसोर। ओमफ्राय गाव माने बांसानद्रायाव मा गावबा गाव माने गाव आरोना बेबायदि। थि दिन्थियै मुंराय। थि दिन्थियै मुंराया माखौ बुङो बेयो मोनबेसे रोखोमनि नायदो दानिया। बाथ्रायाव जाय सोदोबखौ बाहायोब्ला माबा बेसाद एबा सोरबा सुबुंनि सोमोन्दै थि मिथिनो हाया बेखौनो थि दिन्थियै मुंराय होननाय जायो। जेरै गावबो, सोरबा, खायसे, खायफा बे मोनथामबो मुंरायखौ मानसिजों बाहायनाय जायोब्ला खायफाखौ मुवा बेसाद एबा जिब जुनारजों बाहायनाय जायो। बेबायदिनो बांसानद्राय खालामनाय समावबो रावबो बेनो बे थायो आरो सोरबा आरो खायसे खायफाखौ खेबनै खेबनै बुंनानै बांसानद्राय खालामनाय जायो। जेरै मा होनदों सोरबा आरो खायसेखौ मा होनना बुंदों सोरबाखौ से सानद्रायाव बाहायबा मा होनना बुङो सोरबा बांसानद्रायाव मा होनगोन बेखौ सोरबा होनसिगोन आरो खायसे खायफाखौ मा होनगोन बेवहाय बांसानद्रायावहाय खायसे माने बुरजाखौ फोरमायबाय खायफाया बुरजाखौ फोरमायबाय बेबायदि। थि दिन्थियै मुंराय बियो थि दिन्थियै मुंरायनि बिदिन्थि आरो गोसोआव लाबानो जाबाय बेफोरखौ। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।